नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बनायना हरनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आरो जुदि सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान जादोंबा प्लिज अननानै लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामना थां मा थांखो एम्फौआलाय आयौ आं गियो जोंहा दाउ बयलार दोहै बायना लाबोदों माइ सौनो लांनायाव मिलाव ओमफ्राय गुन्दैखौ फाननानै मोननाय फैसादों 2.5 केजि जानाय दाउ बयलार बायना लाबोदों गाबोन रबिबार नालाय गाबोन जानोसै आरो इखौहाय खोबना दोनफिननोसै आङो जोंहा बिमाया थास' आथिं लाबोदों न'निनो आरो न'नि माने खाथिनिनो थास' साफा साफाथारनि आं दिनै बे साइकेलखौ सलायनो नागिरदों फंबायनि आरो बे साइकेला बिराद गोबाव जाबायमोन आङो सलायिया माने साइकेलखौनो सलायनो बावबायमोन ओमफ्राय दिनै ट्राइ खालामनि र' जेन्ट्सनि साइकेलखौ सलायनो रोंगोन ना रोङा आङो फैदो बिदिब्ला फैदो नों खाथियाव फै थानोबो हागौना आङो सलायनो लोगोफोर सिङाव लंपेन्ट गानखादो नै साइकेल सोलोंनो नागिरनाया नै लोगोफोर आङो साइकेल सोलोंनाया हायासै नै गथाय गोलैजोबबाय आंनि लंपेन्ट दिननि बोथोरा बिराद मोजां जादों अखाबो एसे एसे खुलुमबाय थादों ओमफ्राय अखाया हायाखै हासिगोन आरो एसे एसे जोमैया हा गोसोम खालामबाय नै बिराद मोजां सारियौफाले ग्रीन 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 पुरा थास'बारि बिराद मोजां बार नाङो आरो ना बेफोरावहाय थांनो सानबाय जोङो बिमा फिसा बेरायहैनो सानबाय बेनि फिसाजो एसे दि थांनोसै आरो ना बेरायहैनोसै मैगङा जि साफा साफाथार जादों भिन्दिया इनै जायानो मालाय मैगंखौनो ओरैनोसो राहोजोबो मानसि थाया इयाव बेलेग मानसि गोजाननिफ्राय फैनानै माने गायफैयो आरो इखौहाय नै थानाय जाया भिडिअ लानोबाल' इदि फैबाय थानाय जायो आरो बिराद थान्दा थान्दा नायनो हागोन नै फिसाजोआ माबायसा खारलांदो बेखौहाय लामाफोराव हगारना होनोनो बायो आं थारमाने ओरैबायसा खारलाङो हमख'नोनो हाया आरोना बे गथ'खौहाय बेनिखायनो बिबौदोंबो दुखानाव माने हरफाया आङो बिबौआ एसे बोरायबायबो नालाय हमस्लाबनो हाया बेनिखायनो आरोना नायनो हागोन नोंथांमोना माबायसा खारबोयो नै बार फैदो खानाय सानाय बिरखोलायदो आरो खानाय सानाय बिरलायलायदो नायनो हागोन 15 आगस्टनि बिराद मोजां साफा खालामदोंमोन जायगाफोरखौहाय नङाबाथ' हाग्रा बारि गुदुसो थायोमोन नालाय बिराद गिदिर प्रग्राम जादोंमोन 15 आगस्टआवहाय ओमफ्राय नै मार साफा खालामदोंमोन आरो जायगाफोरखौ नायनो हागोन नोंथांमोना नै लोगोफोर 15 आगस्टनि एकदम डेक'रेसन जि मोजां खालामदोंमोन बेफोराव बिलुन गोजा दंजोबोमोन दा बोखारजोब्बाय आरोना ओमफ्राय नै दंफां लाइफांफोरखौ सेस दानजोबनानै जि आराम बानायबाय नै फिसाजोआ अबाव उथिलांखो एसे 1947 आवहा उदांस्रि लाबोदोंमोनथ' महात्मा गान्धीया बेनिखायनो साजायनानै धुप धुना होनानै बेखौ बावदोंमोन आरोना 15 आगस्टआव आंबो दसे जबाय इयावनो फिसाजोदों नै फिसाजोआथ' एकदम गोजौआव उथिलांजोब्बाय आरो जि आराम बार फैदो बियो माने कर्टनि फिल्ड आरो कर्टनि फिल्ड माने नै कर्टनि फिल्डआ इयावनो दं जि ओरैबायसा माने बार खोलो खोलो फैदो जि आरामथार आरोना आरो अबाव थांनो नागिरदों नोंलाय लेथ्रासो दैया जि साफा नै आरामै जबाय आरो दसे फिसाजोआ जाहा नै बिराद लेथ्रा जाना दं दैया माने इयो गथ'आ इ दैयाव थांनो नागिरदोंमोन आरो नै इयाव फै मामि
माथो हरदोहाय जोंहा फिसाजोआ बै एडभकेटखौहाय नै बेयावनो 15 आगस्ट'हा सेलिब्रेशन जादोंमोन जि आरामथार कालार सालार होजोबदों आरोना इनि फिला मानसिफोराहाय प्रेक्टिस खालामगासिनो माखासे सेंग्राफोरा नै सार्किट हाउसाव थांनोसै एसे बिबार हारि नोंथांमोननो दिन्थिना होनोसै आरोना बिराद मोजां मोजां बिबार गायदों मोजां मोजां बिबार माने मोनसे क्वालिटिखौनो गायजोबदो आरोना आपनालोकर बेरायखांबाय न'थिं थांनोसै आरोना दायो न'थिं थांनोसै गोबावबो जाबाय अकस्मातैनो बिराद माने गोसा अखा हाना होबाय इसिबाङावनो फोजोबनोसै जुदि आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंमोनब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव स' बिदिब्ला बाय बाय